हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर दायो आं दंफैयो उदालगुरि बैग्रिगुरियावहाय दा बेवहाय गोबां दावराव दावसि आवाज खोनानायखाय आङो भइस अभार खालामनो गोनां जाबाय आं मन्दिराव दसे थाफैथ'दों आरो मानसि नेबाय थादों बेवहाय मोनसे मोजां ब्रह्म मन्दिरबो दं आरो दा बे मन्दिराव आङो एसे नायदिंनोसै दा बेवहाय गोबां खामानि सोलिगासिनो दं नालाय बे मन्दिराव खाथियावनो बायदिसिना खालामगासिनो दं नै बेवहाय मिटिं जायो नै बेवहाय जैग' होग्रा मन्दिर ब्रह्म मन्दिर आरो बेयाव थाजिम बेवहाय फैयोब्ला बेलासि समावहाय नै बेवहाय मन्दिरनि खाथिथारावनो मोनसे अडिट'रियाम हल बानायगासिनो दङ नै एसे खामानिया एसे आवगायगासिनो दङ बेवहाय खुन्था गिदिर गिदिर गायबाय बे मन्दिरनि खाथिथारावनो आरो बेवहाय अडिट'रियाम हल जागोन मिस्ट्रिफ्रा खामानि मावगासिनो दं माखासे खुन्थियाफोरखौ बानायबाय गोथौ गोथौ हाखर खालामनानै नै बे मन्दिरजों बिराद साजिसिगोन आरो बेवहाय साजिसिनथारसिगोन खामानि मावनायखौ नायनानै एसे थाबैनो हागोन बायदि नुदों बिराद स्पिडआव सोलिदों दायो आरो बोथोराबो जोबोद मोजां नालाय अखा हायोब्ला खिन्थु एसे स्टप जानांगोन आरो बे हाखरफ्रा खुन्थिया गायनो बा खुन्थिया दालायनो जे हाखर जावनाय बेयो अखाजों दै जाना होयोब्ला फबजोबगोन आरो हाखरा आरो डाबल खामानि जागोन मन्दिरा बिराद साइज जाबोगासिनो दं फुलफ्रा जोबोद समायना जाबोगासिनो दं आरो थाजिम बेलासि समफ्राव बेवहाय बेरायनो फैयोब्ला नै फुला गोबां रोखोमनि फुल गायबावनांगौ दं दा खामानि सोलिबाय थादों नालाय बेवहाय अडिट'रियाम खालामनाय मानाय गारि थांलाय फैलायजों एसे उसुबिदा जानानै दं आरो नैबेबो बिथिंबायबो माखासे गोबां फुल बायदिसिना समायना दंफांफोर गायजाबावगोन आरो बेवहाय दायो आङो फैलायबाय बे टाउननिनो मोनसे दखानाव बे दखानाव आं दसे जिरायथ'बाय मानसि नेनाय नामैनो आं बायदिसिना बुस्थु लानांगौफोरखौ बे दखानाव लाखांजोब्बाय आरो दा लानानै मानसि सासे फैनांगौ दं नालाय दा बेखौ आं नेगासिनो दं आरो उदालगुरि टाउनावनो दं आं लोगोफोर दखानाव लोगोफोर दायो आं दा बावैसो न'आव सफैदों आरो हरनि खैथा जाखोथाय दा 8:30 जाबायना 8:30 जालायलायनानैसो सफैबाय आरो बिराद गोजान खोमसि खोमलावैनो लेट जाबाय टाइमखौ जायाखै बायदि मोन्दोंमोन खिन्थु गोबां जाबाय आरो टाइमा हर थौफैलायबाय दा बिराद बायदिसिना बुस्थु बेयाव मोनसे बुथुमबाय थानानैनो गोबाव जाबाय आरो दा नैबेफोर बुस्थुफोरखौनो थफ्ला थफ्लि लाना फैजोब्बाय नैबे मोनसे फ्लेक्सै खेंख्रा खेंख्रि जाजोब्बायलै बाला नैबेफोरखौ नैबावहाय लेखाखौ मानो बर' लाजोबखो सोनानै दोन बेफोर लेखाफोरखौनो लाना फैदोंमोन आङो दा बेफोरखौनो फिसा फिसौ बुस्थुखौनो कालेक्ट खालामबायनानैनो बुथुमबायनानैनो मोनालायबाय आरो मना मनि मेथाइखौ बुरलागोरबाय माथो मोना गुना दाथ' रावबो गैला मालाय उन्दुजोब्बाय स्रि स्राय एम्बु गाबस्रावलायबाय दा ड्रेसखौ गानलायनोसै लोगोफोर मोनाबाय नालाय आरो एसे लेथ्रा मोनबाय दा ओंखायनो आङो न' सिङाव हाबनानै ड्रेसखौ गानलायनोसै आरो मेंबोलायनाय मोनबाय आरो मेगनाबो मिखि मिखि मोनजोब्बाय हाबबोजोब्बाय दां गुफुंनायजों दा बेखायनो एसे मोखां सुस्र'नोसै ड्रेस गानस्लायनोसै एसे आराम फ्रेस जानानै ओंखाम जानोसै आरो मालायफ्रा जाखांनानै उन्दुजोब्बाय ओमफ्राय आंहा बिराद हरना गुरना उपाय गैया मालाबा बिदिनो जायो मोनालायो बहाबा दाबसे थांबाथाय थाबखौनो सफैनो रोङै बायदि जायो टाइमा माला थांदों माला थाङाखै बेखौ फात्ता मोनलायलाया आरो दा बेयाव दा बावैसो सफैनायखाय आङो दा जिरायनोबो मोनाखै ड्रेसबो गानस्लायनो मोनाखै दा ड्रेस गानस्लायना आराम फ्रेस जानानै ओंखाम जानोसै आरो दा नै आंखौ नेगासिनो दं माखासेयाबो बिसोरो
माने हिनजाव फिसाजो मोनहा माने आंखौनो नेबाय थादों आरो ओंखाम जानो बिसोरबो जायाखै दा गुबुनखौ नुबाय आङो लामाथिं फैनानै रावबो गैला उन्दुजोब्बाय आरो दा लोगोफोर बिदिब्ला नै फिसाजोआबो लेखा फरायखांबाय लेखा फरायखांनानै दा लेखाखौ जोख्लोबनानै दोनासै आं फैनाय लोगो लोगो गारि आवाज खोनानाय लोगो लोगो थांबाय नायहैबाय लेखा जोख्लोबासै बा गावसोरसो जागोजोब्बाय नामालै बारा बुरजा जानो नांलालै नोंसोर ओंखाम जाखांजोब्बाय नै बिसोरबो ओंखाम जायाखैनो दा जमा जानोसै आरो ओंखामखौ मेथाइ मोनगोरनायखाय मेथाइखौ जाबाय आंखौ नेगासिनो दं ओंखामबो जायाखैनो ओंखायनो दा जमा आराम जानोसै मा ओंख्रि संखोबाथाय मा ओंख्रि संखो आलु फान्थाव लाब्राजों ना बाथोन गोदै देनांगौमोन आरो नै मेथाइ जानायावसो मुखुब गोजासै लाबो मनाया दोनैसां मानो माबाजोबखो बेखौ बर' नङा माने बेखौ हरनांगौ मनाया लेथार एसे लेखा लाबोदों बेनो बिसिनायाव दोनथ'नोसै आङो ओमफ्राय आरो दंबावो मेथाइ सबाय जाखांजोब्बाय नै लोगोफोर दायो नै गासैबो जाजोब्बाय दसे जिरायनो मोनबाय आङो ड्रेस गानस्लायखांनानै दा दसे जिरायबाय आरो मेथाइ सबाय लाबोनायफोरखौबो जाखांजोब्बाय दायो आराम माने ओंखाम जानोसै आरो जमानो आंबो आथिं आखाइ एसे मोखां सुस्र'नोसै फ्रेस जानोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर उनाव फिन लोगो मोनफिनगोन बिदिबा दोनथ'बाय बाय बाय